सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादिकियाजुलि दखरानि सिङाव थानाय बेलासिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां मावथांखि लोगोसे 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवनाय हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सादिकियाजुलि दखरानि सिङाव थानाय बेलासिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव बेखेवजेनो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि बोसोनगिरि मानगोनां कुसुम स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि मानगोनां फनिन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारी आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां राजेश बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि एनस मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे जिल्ला आरो गुबुन गुबुन दखरानि बायदि बिबानाव थानाय गासै मावथिफारिया आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि रायजो राजा बिथांमोननि बाहागो लानायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ मिरु एबसुनि बोसोनगिरि कुसुम स्वर्गियारि बिथाङा फिथा होनानै बेखेवनानै होयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि जे आसामाव जेसेबां सरकारि गुदि फरायसालि दङ, जे गुदि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि गैया, जे फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैया, नाथाय बै फरायसालिफोराव जुदि फरायसा दङ, दा बै फरायसाफोरनो बर' बिजोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइनि होनायनि मोनसे राहाजों बा थांखिजों जोङो आसामाव 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ बादा भलन्टारि माखासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों जे फोरोंथाइ होनायनि जे उद्देश्य, बे हाबाफारिखौ दिनै सनितपुर जिल्लानि बे बेलासिगुरि बर' गुदि फरायसालियाव जोङो दिनै जागायदों। दा दिनै दुखुनांथाव बाथ्रा, सनितपुर जिल्लानि नैबे ओनसोलाव गासै बा सनितपुर जिल्लायाव दिनै 12 फरायसालियाव फोरोंगिरि गैया, नाथाय छात्र दङ। बेवहाय फोरोंगिरि दङ गुन उत्सबनि थाखाय एटाचआव सोसनहरनाय। दा बेखौ गाबोन गुन उत्सब जोबोबानो बे जायगानिफ्राय फोरोंगिरिखौ उथायनानै लाना थांगोन। नाथाय बेवहाय जोङो नुदों नैबे फरायसालियाव 36 फरायसा दङ आरो जायगा जायगा फरायसालियाव 50 जन दङ, बहाबा 60 जन दङ, नाथाय सासेबो फोरोंगिरि गैया। बै फरायसालिफोराव गामिनि गारजेनफोरासो गामिनि थाइसे थाइनै गरसे गरनै राङारि मदद खांलायलायनायनि गेजेरजों बेवहाय सोरखौबा फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाइ बादाखौ होबाय थादों। दा बेखायनो बै फरायसाफोरा जेन फैबाय थानाय समाव गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो बै फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइयाव होनायाव एसे मदद होनो हायो, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायसाफोरनि इयुन आरो बर' मिडियामनि इयुन आरो जोंनि बर' हारिनि इयुनखौ नोजोर होनानै जोङो दिनै बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ जोङो होनो थाखाय जोङो थांखि लादों। जोङो चिरां जिल्लायाव बे हाबाफारिखौ जागायदोंमोन। चिरां जिल्लानिफ्राय बाक्सा जिल्लायाव जोङो जागायबाय, उदालगुरि जिल्लायाव जागायबाय, क'क्राझार जिल्लायाव जोङो जागायबाय आरो दिनै सनितपुर जिल्लायाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो दिनै जागायदों आरो गाबोन जोङो बिश्वनाथ जिल्लायाव जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन। गासै आसामाव 1000 गुदि फरायसालि, जे फरायसालिफ्रा सरकारि फरायसालिब्लाबो नाथाय बेवहाय सरकारि फोरोंगिरि गैया बा फोरोंगिरिनि आंखाल, बै जेंनाफोरखौ जोङो एसे जोंनि फारसेनिफ्राय फरायसाफोरनिसिम मदद होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो खावलायनो लुबैदों जे सोलोंथाइया जिहेतु दिनै गुदिनां मोनथाय फान्डामेन्टेल राइट्स जोंनि संबिधान बायदियै, बेवहाय फरायसाफ्रा लेखा फरायनो गोसो, बेवहाय फरायनानै गोरों जानो गोसो, बेवहाय फरायनानै इयुन दानो गोसो, बेवहाय फरायनानै गावनि न'खर दानो गोसो, बेवहाय फरायनानै डक्टर इन्जिनियार जानायनि सिमांखौ नुदों। दा बेखायनो जोंनि सोलिबाय थानाय आसामनि सरकार बिथांमोना थाबैनो बैफोर फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननांगौ आरो सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिखिनि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ सुफुंनानै होनांगौ। आसरित खोथा, नोंथांमोना दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैदों, सरकारि फरायसालि, बेवहाय मिड डे मिल सौफैयो, बेवहाय इउनिफर्म सौफैयो, बेवहाय स्कुल मेन्टेनेन्सनि थाखाय बोसोराव थाइसे थाइनै रां मदद हरनाय जायो, बेवहाय स्कुल बिल्डिं दङ, बेवहाय जल जीबननि बेवहाय आसुनि दङ, नाथाय बेवहाय फोरोंनो थाखाय फोरोंगिरि हरनो हायिया दुखु गोनां बाथ्रा जादों। दा बेखायनो बे जेंनाया थाबैनो जोबनांगौ आरो सुफुंनांगौनि थाखाय आसाम सरकारा बेवहाय गोख्रों बिफाव लानांगोन, गोख्रों खामानि मावनांगोन, जेरैखि जाया थाबैनो जोंनो फोरोंगिरि नांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सनितपुर जिल्लायाव 1000 बर' गुदि फरायसालियाव जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा, बेनि हाबाफारि बायदियै जोंनि सनितपुर जिल्लायाव बेखेवफैबाय। नैबे नर्थ दिगाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बेलासिगुरि गुदि फरायसालियाव दा बेवहाय बाहागो लाफैदोंमोन बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंग्रा स्वर्गियारि बिथाङा, गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां फनिन्द्र बसुमतारी बिथाङा, आरो लोगोसे मिरुनिफ्राय बाहागो लाफैबावदोंमोन सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना। आङो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय
बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम साबायखर बावो। मानो होनोब्ला जोंनि सनितपुर जिल्लायावबो गोबां फरायसालिफोर दङ, जेरावनाखि गोबां फरायसाफोर दङ सिंगेल फोरोंगिरि आरो बेवहाय लाथिख' फोरोंगिरि थानाय फरायसालिफोर दङ। जोंनि सनितपुराव गं 12 जिर' टिचार फरायसालि दङ आरो गं 68 सिंगेल टिचार एबा सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालि दङ। दा बेनिखायनो सनितपुराव गासै गं 80 फरायसालियाव बेबायदि फोरोंथाइखौ होनायनि गोनांथि दङ। जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन दख'रायाव बे हाबाफारिखौ जोङो थाबैनो बेखेवनायनि गेजेरजों मिरुनि बिथोन बायदि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन। गोजोन्थों।